প্রেস মিডিয়া রগ্ন এবং তিনি জায়গা চিনি মাইলং এডিসি ভিলেজ পঞ্চমনগরকে যতন চিনিব আর 7 ফ্যামিলি 21 বুতা বুবাগ্রানি থানসা नि मारि थानसानो हामजागै जोंति ब्रासारो थानसा खायनो तंनाय हिने तिनि बरक याक्रि कताल सेपाइका बुवाग्रानि जोंसासानि ओ हमसां नरमै बरक लामा हिमनानि हिने बरकनो जों तिनि ओ जागाव तिनि ब्लक प्रेसिडेंट बरम गोनां बिरेशदेव बर्मा तिनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेंट तिनि कल्याण देव बर्मा तिनि वाइटिएफ नि तिनि विपुल देव बर्मा तिनि जोनाल चेयरमैन ताइ जत आदं दङ चिनि युथ सक्तबो जों बरकनो बुवाग्रानि मुंबाइ लामसगै नाहाका जों थानसानो तंनाय जोंनि नाहारमुं अबनो जोंति प्रासाद थानसामनि हामनाय सर बो बिसियो अबं खाबले माइलुं एडिसि विलेज पंचमनगर के जतनो सिनो 3 नং वार्ड और बीजेपी नि खास खलाय दङो सीपीएम खलायनायबो दङो कांग्रेस खलायनायबो दङो जों आसायखा मात्र केबो माने कपालो मार्का सिलजागो आसाया जों बरक तिप्रासानो जों आबो हायरावनो जों बेसी इम्पोर्टेंट या बो बीजेपी फाय सीपीएम फाय जों आफायनो बेसी साया जों तिप्रासा थानसावनानि बुवाग्रा जों थानसागनि गा ओ थानसानो हामजागो बरक फायगा आबो जों बरक बुवाग्रानि मुंबाइ लामसुबायना हाव हामबाय